खुलुमबाय। आं दिनै खन्थाइ बिबार हान्जानि खन्थाइ आवरायनाय बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय आंनि गोसोजों सुजुनाय दोंसे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों। लोगोसे खन्थाइ बिबार हान्जानि साफ्रोमबो दैदेनगिरि मावथि हान्जा नोंथांमोन लोगोसे सामलायगिरि बयखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि हामलायथि बावहरनाय जाहैबाय। लोगोसे बयनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जे जों थुनलाइ सिबियारिफोरनो बे खाबुखौ होनायनि थाखाय आं बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। दानिया आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय जिउ सैनाय। सुजुयै सुजुयै नोंनि खन्थाइ मेंग्लिबाय गोसो सोलेर आंनि। 12 जानुवारि 2012 फुंबिलिनि 10 रिंगाया जारिमिन आंनि जिउनि गोमोरोङै जारिमिन। मिनिस्लु बारफुनाय बिबारनि लेहेम अनसुलि आगान आंनि बिखानि दरखङाव नों सैनाय। लोरबां गोसो गोदोलाय गोजावलाय गोहो मोनाखै फोरमायनो नोंखौ जे आं थादोंसै आन्दोआव थैसाम जाना नोंखौ अननायनि बे सिबिया। खालिबोल' गोगोम राफोद महर होफैदो नों आंनि खन्थाइफोराव राजखुंग्रि जाना फैदो नों आंनि खन्थाइनि रायजोआव सुबुंनो फोरमायनो हानाय बायदि। नोंनो सुजुनाय गुफुर खाखोरनि लाइजामा दिनैबो दं गोमजोर जाना गोजाम सानरेबनि बे सिबि जाना। नों दा बेसेबा गोजानाव आंनि जोमै जाना नागिरो आं नोंनि थावनि बार जाना नागिरो आं नोंनि अननाय अखा जाना नागिरो आं नोंनि थं दासिमबो बिफां जाना नेयो आं नोंखौ नुजेननाय बै थावनियाव। जेब्ला खोलो खोलो बार जावलिया बारा गोसोखाङो दाबो नोंनि बिरग्लांनाय खानाय बिलाइ। जेब्ला थिं थिं सान्दुंआ दुङो गोसोखाङो दाबो जाहाबनाय नोंनि खावलाय। दिनै नों दं सेराव आंनि राव गैला नाथाय फोरमायनो नोंनो गोसोनि खोथा। दिनै नों खाथियाव गोहो गैला नाथाय बिलाइनो नोंनो अननाय। थादोल' नों आंनि खोमसि हरनि अखाफोर जाना थादोल' नों आंनि फागुननि बार जाना थादोल' नों आंनि सिमांनि रानि जाना सिमांनि जिउनि सैनाय जाना। गोजोन्थों।